गिबियावनो धोरोमारि खुलुमनाय बावग्रोबाय लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बेखिनियावनो मोनसे बाथ्राखौ फोसावनो थाखाय सिगांनाय जादों। साननैसो सिगां अदेबानि 19 जुलाइ 2026 खालार बे खालाराव जालांनाय दैबाना, बे दैबानाया आसामनि गंथाम जिल्ला जरहाट, शिबसागर, चराइदेव बे गंथाम जिल्लायाव गाज्रि गोहोम खोख्लैलांदों आरो बे गंथाम जिल्लानि मादावनो जोंनि बर' सुबुंफ्रा रायजो जानाय शिबसागर आरो चराइदेवआव थानाय सा 120 बर' न'खरफ्रा गाज्रि सिलिंखार जालाङो। दा बे दुखुनि समाव जों लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमा एसे मदद होनो थाखाय सिगांनाय जादों। दा बेनिखायनो जोङो नोंथांमोननियाव आर'ज खालामनाय थादों जे बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय नोंथांमोननाव जा एसे हायो रांनि मदद जोङो बिनाय जाबाय। बे मददखौ जोङो साननैसो सिगाङावनो जोङो हैनो नांगौमोन, नाथाय जोङो सम खाबुजों गोरोबनानै खारफानो हायाखै। अब्लाबो फैबाय थानाय 3 आगष्ट 2026 अदेबानि समबारै जोङो हैनो थाखाय थियारि खालामनाय जादों। आरो बेवहाय जोङो नोंथांमोननो QR code एबा UPI ID बेखौ जोङो होफानाय जागोन। बे UPI ID एबा QR कडावनो नोंथांमोना रांनि हेफाजाबखौ हरनानै नोंथांमोना मदद खालामनो हागोन। आरो बेखिनियाव जोङो मोनसे बाथ्राखौ रोखा खालामखानो सानदों जे फैबाय थानाय समबार खालि हालागै जोङो बै जायगायाव थांबाय थानाय समसिमहालागै जोङो रांनि मददखौ आनजावबाय थानाय जागोन। बेलासि एबा सानजौफुनि बेलासिनि 2:30 रिंगासिम जोङो बे नोंथांमोननि अनसुंथाइखौ जोङो मददखौ आनजावबाय थानाय जागोन। बेनिखायनो जोङो जइन्ट एकाउन्टखौ होआब्लासिनो लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरिनि UPI ID खौनो जोङो बावहाय बा QR कडखौनो जों होनाय जादों। बे बाथ्राखौ नोंथांमोननि सेराव जोङो फोरमायनाय जाबाय।